खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो ओरैबायदि मोनसे स्टोरी लाबोदों जाय स्टोरीया जोंनि प्राय जिबनावनो सानसे नङा सानसे बेफोरबायदि सम सफैयो जाय समा जोंखौ रावबो नायनो हाया। बै समा ओरैबायदि जाहैयो जे जों जेन बयनिबो शत्रुसो। थुदो बारा लेक्चार होआगारानो जोङो बे स्टोरीखौ जागायजेननाय आरो बे स्टोरीखौ नोंथांमोना गासैबो गोसो होनानै खोनासं। मानोना नोंथांमोनाबो बेफोरबायदि सान बा बेफोरबायदि दिनाव सानसे नङा सानसे गोलैथारगोन आरो सोरबा गोलैखांबायबा बिथांमोनाथ' एक्सपिरियेन्स जाखाबायानो। एक्चुअली खोब गोरिब न'खर गंसे आरो बिफाजों फिसालाजों सानैबो खस्थ' मावनानै खराइ मासे बायनानै लाबो आरो खराइखौ बिथांमोना खोब अननानै थाबायहोयै लाबोयो। फिसालाजों बिफाजों सानैबो ज' थाबायबोयो आरो खराइनि जि दिरुं बै दिरुंखौ आखायाव हमनानै बिथांमोना थाबायबोबाय थायो। नाथाय ससे लामा फैनायनि उनाव लामा सेराव सानैसो सुबुंफोर दंमोन आरो बिथांमोना खोनाफा माफा माने होनो जे नाय बुरबक मानसिफोरा खराइखौ बायनानै लाबोदो आरो गावसोर थाबायबोदो, गाखोना थांनोबो बिसा गियान गैया। बिदि बुंनाय खोनानानै सानैबो बिफाया फिसालाखौ नायो, फिसालाया बिफानि मोखाङाव नायो। नायनायनि उनाव बिफाया बुङो, थां बाबु नों खराइ सायाव गाखो, आं थाबाय थांगोन। बिदि बुंनानै सानैबो खराइखौ लानानै थाबायलांबाय थायो। सासेया खराइ सायाव गाखोयो फिसालाया। नाथाय ससे लामा थांनानै बेयाव आरो सानैसो सुबुं लोगो मोनो बिथांमोना। बै सुबुंफोरा बिसोरखौ खोनाथों होननानै माने बुङो जे नाय माबायदि फिसाला बियो, बिफा बोराइखौ थाबायहोनानै गावहा खराइ सायाव जनानै माबोरै आराम लादो, एसेबो मान सनमान गैया, एसेबो अननाय गैया बिफानि सायाव बिहा। बिदि बुंनायाव एबारबो बिफाया फिसालानि मोखाङाव नायो आरो फिसालायाबो बिफानि मोखाङाव नायो। नायनानै बिथांमोना एबार बै फिसालाया ओंखारो आरो बिफाया बै खराइ सायाव गाखोयो। आरो बिदिनो ससे लामा आरोबाव आवगायबावो बिथांमोना आरो आवगायलांबाय थानायावनो बेयावबो सानैसो सुबुं बेयाव लोगो मोनो आरो बै सुबुंफोराबो बिसोरखौ खोनाथों होननानै बिसोरखौ बुङो, इमान बोरायलायनानैनो गियान गैया बै उन्दै गथ'खौ थाबाय होनानै लांदो आरो बियो बोराय मांग्रांग्रांनो बै खराइ सायाव गाखोना थांदो, नाया मानो। बिदि बुंनायाव एबारबो बिफाया फिसालानि मोखाङाव नायो आरो फिसालायाबो बिफानि मोखाङाव नायो। नायनानै बिसोर सानैबो एक्चुअलि खोब कनफिउजन, एक्चुअलि मा खालामबानो जोङो, मा खालामबा मानसिफोरा जेबो होनागारा थागोन। आरो बिदि साननानै सानैबो मा खालामो, खराइ सायाव गाखोयो आरो सानैबो खराइखौ लासै लासै थाबायहोयै लाना थाङो। ससे लामा थांनायनि उनाव बेयाव साब्रैसो हिनजाव मानसि जनानै दंमोन बिफां साहायाव आरो बै हिनजावफोरा बिसोरखौ खोनाथों होननानै बुङो, माबायदि जुग मोनफैदो खराइ मासेयाव सानै मानसि जदो नाय, एसेबो खराइनि सायाव अननाय गैया बिसा, एसेबो मेलेमाव साननाय होननाय माबायानो गैया बिसा। माबोरै इमान जुनार मासेखौ मानसि जानानै इमान अयथासार खालामनो हागोन नायसं। बिदि बुंनायाव एबार बिफाया फिसालाखौ नायो, फिसालायाबो बिफाखौ नायो। नायनानै बिसोरो एबार जेबो एक्सन लायासै, माने जेबो सोलाय सोलाय खालामासै। बिदिनो बिथांमोना न'सिम मोनहैयो। आरो बे गासै जाथाया बा बे गासै स्टोरीया जोंनो मोनसेल' सोलोंथाइ होयो, बे जाबाय जोङो लाइफआव ना जायखिजाया नोंथाङा जुदि मोजां खामानि मावबाबो गाज्रि खामानि मावबाबो सानैसो सुबुं मोनगोन जाय सुबुंफोरा हयथ' नोंथांनि मोजां खामानिखौ मोजां होनना बुंगोन, नाथाय किसुमान ओरैबायदि सुबुं थायो नोंथांनि मोजां खामानिखौबो गाज्रि होनना बुङो। आरो नोंथांखौ जेब्लाबो माबा मोनसे मोजां खामानि मावदोंबाबो नोंथाङा बे खामानियाव जेब्लाबो बिथांमोना
सापर्ट खालामा बिथांमोना हागोबाथाय नोंथांखौ हेंथासो होगोन आरो बिनि थाखायनो लाइफआव ना दाबायदि जुगाव सोलिनो गोनांबा डोंट केयार जानानै सलाय निजेनि गोसोआव जि लुगैदो बिखौ मावनानै दिन्थि दिनै जेसेबां गेदेर गेदेर सुबुंफोर दोङो जेरै सचिन तेन्दुलकरानो जाथो जेरै लता मंगेशकर जाथो बिथांमोना निजिनि टेलेन्टखौ मिथिनानै बै टेलेन्टनि सायाव बिथांमोना खामानि मावदों आरो बिनि थाखायनो बिथांमोना दिनै हाइएस्ट लेभेलाव बिसोरो साक्सेस जादों दिनै जुदि सचिनखौ जुदि बुङोमोनबा जे क्रिकेट गेलेनायखौ गारनानै बिथांखौ जुदि मेथाइ खननो होयोमोनबासो बियो मेथाइ खननो हागौमोन नामा आरो बिदिनो बै लता मंगेशकरखौ जुदि बुङोमोन जे नोंथाङा मेथाइ खनागारा गुबुन मोनसे टेलेन्टखौ नोंथाङा नागिर जे गुबुन खामानि मोनसे माव अब्ला बिथाङा दिनै जि लेभेलहालागै बिथांमोना साक्सेस मोनदों बै लेभेलहालागै बिथांमोना जेब्लाबो साक्सेस मोननाय नङामोन आरो दुनियानि बयनिख्रुइ बांसिन साक्सेसफुल सुबुंफोरानो सोर जाय निजेनि टेलेन्टखौ हमनानै मोनदो जाय निजेनि टेलेन्टनि सायाव खामानि मावदो जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।